फुङाव दिनै एसे थाब सिखारबाय आरो ना मानो होनबा दिनै फिसालानि हस्टेलाव दिनै पेरेन्टस भिजिट दे आरो बेनिफ्राय आं थांनो हाया नालाय गाव न'आवनो फैसिगोन होननायलाय फुङावनो सिखारबाय आं जि जोम जाबस्रांनानै लाबाय नङाबा दा हास्लाबनाय नङा ओरैनो आङो Berani ya? Nih, mungkin lama ini bang. Kira. Oma pasun nih, tomato dunja, kayak bawa dinter. Tahu mau kan sih? Hah? Tahu mau kan? Tahu mau sih atas begini roh. सबाय रुबाय सबायजों दाउजों संगोन आरो ना देहाथ' गाग्लिजानो नागिरखायो आयु बै थाइगिरा हमदो होनबालाय औ नै नोंनि सिगाङाव औ नै थाइगिरा आयौ हमजाबजादोंमोन लाबो दाउदैखौ नायनोसै दाउदै फिसालानो दा लकेल दाउदै जाहोनो दाउदै लायनोसै ना सोर गदों सोर दैदों नोंसो सिनायो आंथ' मिथिया फिसालानो लकेल दाउदै जाहोनो आरो दैदोंना गदों बिसोरो ओमफ्राय दैनायालाय ए आंनि न'नि दाउआ दैजोब्बाय दाउला होननाया दाउजोसोमार खिंगुर गिदिर गिदिरथार गुफुरा बोरै लेथ्रा फेथ्रा थाफैलायनाय जाखो दाउदैलाय नै बे सिखारबाय गुफुरा जानला मोनलासो होनबा नांला बंसासो दैदेरले जाजोब्बाय ए हो दैबेसे दङ ए दैनै ओमफ्राय नोंसोर जायो ना मायो आंथ' जाया गाबोन दैनि गोदान दैनायसो जायो दाउखौबो सिथारनानै लाखाबाय आरो बिसोरो ना खारलांबाय गुफुरा आं दाउलासो होनबाय थानाया गुफुरा दाउजोसो ए दाउलाया अलाय गिबाय सिबाय दैनायानो दै फुनाय टाइमावनो लांफैबाय जोंबो अमाखौ रुहरबाय आरो आंहा बादाम आलु मोनफा मोनफा फोमोननानै लाखानोसै आरो ना नङाबा दा हास्लाबनाय नङा फिसालायाबो थांफिनखागोन नालाय सफैबाय आरो ना फिसालाखौ लायनो गेट खेवहैनोसै आं Sino, Fida? जाबाय खानायसो नुबाय आगैनि माबालाय आगैनि लाबोदों ए नैबे गस्ला गुदुं आयै सिथारबाय दोना मा बानलु आगैनि मा गेलेग्रा बेलाय ए आं फ्लिपकार्टनिफ्रायनो ओंखारदा आं गावनो बिहरदों आरो आंनि बेखौल'सो सानदोंमोन दा
नों दाख्लै थांनाय खानाय सिनजायाखै बाबा? आगैया उन्दुदों जेनथेन हारसिं उन्दुलांबाय 이건 사진 좀 먹을까? माया 거기 들어가네. 사가बाय नोंसिनि जायगाथाराव सायो आरो दुगैनोसै दुगैखादो आरो नायनानैसो दं नायनानैसो दंबोयो फिसाद्राय जालायबाय नामा फिसाद्राय जासिगोनलाय नै मास मोनथामनि होननाय 0-3 मान्थ्सआनो बिदिनो जायो साइस थाखाय 0-3 मान्थ्सनि माने दा माने बांद्राय गोजांलाना गोजांहां गोलोमहां जानानै गैया बाबा आइ बैथिं दरा थाङाखै हनै Apa narzana kan mulai? गावखौ नाजाबना फै ना गावसो थांखादों दा Bentar balik. खैथा जाखो Sari batal mulai balik. साराय बार'था Harus terus lagi. मा दं अमा टमेट' सबाय दाउ र' दाउदै आलु खाबाय बादाम आलु फ्राय बादाम आलु नै नांगौ लाबोनाय Boleh menambil teman lu. Ini kata bazar. Apa tuh makan karang? Ini langsung mau deh. Boslo. Ini leso nang. Ini lain tahu deh. Mana sampai ke sana ya. Beli beli online. Nah. 소바이 막 했잖아. 갑자기 그냥 소바이 안지 안 하는 나는. 하나를. 남자 이렇게 남자. 잘했네. 그래서 날라봐. फिसालाया ओंख्रि लांनो होननायखाय संबाय आरो लकेल आलुजों दाउजों जहल ओमफ्राय जेबो मस्ला मस्लि बांद्राय होआखै आरोना सिम्पोल संदों ओमफ्राय फिसालायाबो ओंख्रि बिदैखौ बांसिन जायो नालाय ओंखायनो ओंख्रि बिदै बांसिन होनो गोनां जायो आरो बेनोबाथाय दे सिखादो दे जानोसै हनै थिनथा जाथारनोसै 거기서 수능 나와. थिनथा 수능에.
बाय होनदो दे माबासो 1 मान्थ थानांगोन 6 आवनो बन्द मोनो एजामा 7 आव जोबोबा làm gì để gì á Sẽ bao nào chắc là đấy. Đẹp đúng vậy nè. làm gì à đấy 따라줘 foto siapa nih Anda, bye bye. bye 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 tata bye bye tata bye bye nè tata bye bye Rồi ai đi rồi. Ai đi quy định đó? bye bye tata bye bye